Moromi, Mama, आंखौ अननानै फैफिनदो मामा सना आं मालाबाबो रायला नोंखौ मामा आं मालाबाबो नोंखौ रायला आंखौ अननानै फैफिन मामा सना आं नोंखौ बिराद गोसोखाङो मामा आं नोंनि अनगायै थांनानै थानो हानाय नङा मामा सना मरमि मामा आंनि जिउ दं आंनि फैफिन जानो लुबैयो फिसा अदालगुरियाव सानै हिन्जावसा गोमानानै दं फिसाजोफोरखौ नायगिरनानै गुवाहाटीनि खना खनला फाग्ला बादि गिदिंबादों सानै बिफा गथ'फोरनि मबाइल एडिक्शन आनजादनि समाव मबाइल बाहायनो होयैनि थाखाय न' गारनानै खारदों सानै हिन्जावसा गथ' सानै गोमानायखौ लानानै अदालगुरि गयबारिनि मोननै नखराव दुखुनि थासारि नोंथांनि गथ'आबो मबाइल एडिक्शन जादों नामा मबाइल नङाब्ला गुबुन जेबो हाबा मावि आखु जादों नामा नोंथांनि गथ'आ बिदिब्ला साबधान था मबाइल एडिक्शना गिख्रंथाव थासारि लाबोनो हागौ नोंथांनि नखराव मबाइल बाहायनो मोनाब्ला गिख्रंथाव थांखि लानो हागौ नोंथांनि गथ'आ बिदिनो मोनसे थासारि जादों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय से नं गयबारि गामियाव आनजादनि समाव मबाइल बाहायनो हायैनि थाखायनो न'निफ्राय खारनानै फ्राय सप्तासेनिफ्राय गोमानानै दं अदालगुरिनि से नं गयबारि गामिनि सानै हिन्जावसाफोरा मंगलसिं नार्जारिनि 9 थाखोआव फरायनाय 15 बोसोरनि मरमि नार्जारि आरो जोंसार बसुमतारि 16 बोसोर बैसोनि रैसुमै बसुमतारि बिसोर सानैया थांनाय 5 जुननिफ्राय गोमानानै दं नाथाय सानैबो हिन्जावसाफोरा फरायसालियाव थांनो होनना नखरखौ थगायना मिथि मोनै जायगायाव खारखोमाना दं बिसोर सानै हिन्जावसाफोरा गोमानायनि जाहोनाव नखरजों लोगोसे गामियावनो दुखुनि थासारि हिन्जावसा गथ' सानैखौ नायगिरनानै पुलिसनि खाथियाव साफिदोंब्लाबो जेबो खौरां मोनैनि जाहोनाव दायो गुवाहाटीनि खना खनला फाग्ला बादि नायगिरबायदों बिफा सानैजों लोगोसेनो गामिनिफ्रा सोरबाफोर नुयोब्ला 863-991-193-9954-618-191 नङाब्ला 8399067465 एबा 863-887-2193 नम्बराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन नङाब्ला जायगानि पुलिस थानायाव खौरां हरनो थाखाय नखरनिफोरा गुरै खावलायहरदों गोजोन्थों आंनि बिबागिन जायो आंनि बिफं असेनिनो गथ' दा जोङो गोबां दुखु मोनदों आरो गोबां दुखु मोनदों बियो नखराव खुरां बाथ्रा फंसेबो बुङालासिनो बे नखरनिफ्राय गोजान जानानै थांदों गोबां दिन जालांबाय समबार 6 तारिख फुङावनो बिसोरो ओंखारलांदों होननानै आं मिथिनो मोनदों दा आंहाबो नखरा गोजान जायो नालाय आं बेयाव सम्पूर्ण बाथ्राफोरखौबो आं मिथिजोबाखैमोन दा खोनाफैनानै आं दुखु मोनदों बे गथ'आ ओंखारलांदों न'निफ्राय बेनिखायनो जेरावखि थाया मानो रायजो राजा नोंथांमोना बिसोर गथ'फोरखौ जुदि नुनानै नखराव मबाइल नम्बरफोरखौ होनायजों लोगोसे बेखौ जों सापर्ट खालामनानै नखरफोराव जों खबर होयो आं बेखौ गासै रायजो राजानिसिम गुरैहै खावलायदों आरो जोंनि मरमि मामा आंखौ अननानै फैफिनदो मामा सना आं मालाबाबो रायला नोंखौ मामा आं मालाबाबो नोंखौ रायला आंखौ अननानै फैफिन मामा सना आं नोंखौ बिराद गोसोखाङो मामा आं नोंनि अनगायै थांनानै थानो हानाय नङा मामा सना मरमि मामा आंनि जिउ दं आंनि फैफिन जानो लुबैयो फिसा मामा नों बबाव दङ मरमि फैफिन सना रैसुमैखौबो लानानै फैफिननो मामा
बुंनो रोंला आगोथा नार्जारी आरो मोर ছোৱালীটো মৰমী नार्जारी क्लास 9 পঢ়ি আছে কেতিয়াবা স্কুলত নাযায় আৰু মোৰ কিবা ক্লাস 9ত মেট্ৰিকৰ কাৰণে কিবা ৰেজিষ্ট্ৰেচন কৰে এইটো কৰা নাই শনিবাৰ দিনা মই 2বাৰ মাৰিছিলোঁ আৰু ছোৱালীটো তথাপিও ঘৰত আছিলে তথাপিও খং উঠা নাই আৰু মোৰ লগত তাৰপিছত সোমবাৰ দিনা মা মই স্কুলত যাম বুলি কৈ গৈছে আৰু তাৰ পৰা খবৰ পোৱা নাই কোনোবা দেখিছে যদি মৰম কৰি খবৰ দিলে ভাল আছিলে আৰু মোৰ ছোৱালীটো ইমানে কোনো খবৰ পোৱা নাই লগত কোনোবা আছে নেকি লগতো কোনেও নাই এই দুইজনে বহুত ক্লজ লগৰীয়া হয় আৰু কোনোবা ফুচলাই নিছে নেকি নে খঙত গুচি গৈছে খঙতে গৈছে না কিয়ত গৈছে এইটো মই নাজানে বেলেগ লগৰীয়াটো নাই আৰু দেউতাই ক'ত বিচাৰিছে আপোনাক ক'ত বিচাৰিছে এতিয়া গুৱাহাটী ক'ৰবা বিচাৰিছে বোলে আৰু ৰঙিয়া বিচাৰিছে কিমান দিন হ'ল 6 তাৰিখত ওলাই গৈছে আজি কিমান তাৰিখ হৈছিলে আজি 11 তাৰিখ 6 তাৰিখত ওলাই